हेल' लोगोफोर बे समाव मोनसे बड'लेण्ड हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां होनो लानाय जादों आरो बेजों लोगोसे माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोर नोंथांमोनजों शेयार खालामगोन। बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोना खौराङाव स्क्रिनशट होनाय जागोन नोंथांमोननि थाखाय। बाहाय दङ जे बिटिसि खुंथायनि थाखाय मोनसे वेलफेयार डिपार्टमेन्ट हिसाबै मोनसे आलादा थिसननाय जासिगोन होनदों। बेजोंनो लोगोसे मोनसे सावरायनो लानाय बाथ्राया जाहैबाय बेयाव आसाम एडमिनिस्ट्रेटिभ कलेज बादिनो जोंनिया बिटिसिआवबो एबा क'क्राझारावबो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ कलेज गायसननो लानाय जादों होनदों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनजों लोगोसे गोबाङानो एडमिनिस्ट्रेटिभ कलेजआ मा बिनि सोमोन्दै मिथिया। दा बेनि थाखाय नोंथांमोनजों लोगोसे बेखौ फोरमायनो लानाय जादों आरो जायफोर बिथांमोनहा बेनि थाखायनो एडमिनिस्ट्रेटिभ कलेजनि सोमोन्दै मिथिखायो एबा नलेज दं बिथांमोना नायाबाबो जागोन आरो जायफोरहा गैया एबा मिथिनो लुबैदों नोंथांमोनहा बेखौ नायनो हानाय जागोन जोबजासिम आरो गासिखौबो बुजिनो हानाय जागोन। दा बेफोर गासैबो आंनि बाथ्रा नङा, बेफोर एडमिनिस्ट्रेटिभ कलेजनि मोनसे एक्टिभिटिससो। बाहाय मा मा खालामनाय जायो, मा मा मावनाय जायो बिनि सोमोन्दै नोंथांमोननो जास्ट आं खालि बर'जोंल' खिन्थानानै होनो लानो नागिरदों आरो इंराजिखौबो नोंथांमोननो स्क्रिनशटआव दिन्थिनानै होखागोन, भिडिअआव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। दा बाहाय होदों लिरनायाव आसामाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ कलेज बादिनो बिटिसिआवबो एबा क'क्राझारावबो बेखौ गायसननाय जागोन होनदों। दा जिहेतु बाहाय आसामनि बादिनो खालामनाय जागोन होनदों, बेखायनो आसामनि जिहेतु एडमिनिस्ट्रेटिभ कलेज बाहाय जेखौ मावनाय जायो, जायफोर एक्टिभिटिस खामानिफोर मावनाय जायो, दा बेनिबो एखेयानो बेयाव मावजागोन। बेखायनो बैयाव मा मा मावनाय जायो बेखौ नोंथांमोननो खिन्थानाय होनो लानाय जादों आरो बेनो एखेयैनो बेयाव मावजागोन। दा फैदो फारि फारियै नायनो लादोनि। दा बाहाय जों बयबो मिथिगौ आसामाव सिभिल सार्भिसनि एबा भारताव सिभिल सार्भिसनि खामानिफोर जेरै साख्रिफोर गोबांथार नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। बिदिन्थि बादियै डिसि, एडिसि, एसपि, ओमफ्राय भिडिअ बायदिसिनाफोर गिदिर गिदिर सुबुं फोनांजाब बिफाननि अफिसारफोर बिथांमोनहा साख्रि मावनो थाखाय सिगाङाव मा खालामनांगोन, आसामनि थाखाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन नङाबा आसामनि थाखाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, बे मोननै आनजादखौ उथ्रिनो नांगोन आरो बिनि सायावसो मोननाय जायो। दा बे आनजादा जाहैबाय मोनसे जास्ट क्वालिफिकेसनल', माने बेखौ पास खालामनो हाबा बैफोर साख्रिफोरनि थाखाय एबा बिबानफोरनि थाखाय मावनो हानाय जायो होनदों। नाथाय आनजाद उथ्रिखांनायनि उनावहाय माबोरै मावनांगौ बिनि थाखाय ट्रेनिं एबा फोरोंथाइ होनो गोनां दङ। दा बैफोर फोरोंथाइ होनो गोनांखौ नैबे एडमिनिस्ट्रेटिभ कलेजाव बेखौ फोरोंथाइ होनाय जायो। दा बेनि मोनसे गिबि आयदाफारि एबा खामानि बिदि बे कलेजनि थाखाय, जेरै आसाम एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसनि थाखाय बेयाव ट्रेनिं होनाय जागोन, बैयाव एपिएससि इउपिएससिआव पास जानानै फैनाय केन्डिडेट बिथांमोनखौ। बेनिफ्राय आसाम पाब्लिक सार्भिस बिनिबो होगोन, आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ सार्भिस, आसाम फाइनान्स सार्भिस, सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्सेस, एसिस्टेन्ट मेनेजार अफ इन्डास्ट्रिज रेजिस्टार आरो बेबायदिनो गुबुन गुबुन सिभिल सार्भिस आनजादाव उथ्रिखांनायनि उनावहाय जायफोरा बिबान मोनगोन एबा बिबानाव थांनांसिगौ, बबे गावबागाव पार्टिकुलाराव बिबानफोराव बेफोराव थांनो थाखाय बेयाव ट्रेनिं होनाय जायो। दा बेनि मोनसे गुबै एक्टिभिटिया बेनो। बेनिफ्राय बेयाव जायखिजाया समावनो गोनां जानाय आरो थि समाव ट्रेनिं होनो थाखाय बे कलेजआ बेखौ थि खालामो होनदों। माबे समाव लानो, माला लानो बेफोर गासैबो डिसाइड खालामनाया बेनि कलेजनि। बेनिफ्राय ट्रेनिं प्रग्रामखौ साजायनाय माने डिजाइन खालामो होनदों, ट्रेनिं प्रग्रामखौ डिजाइन खालामो, माब्रैबा साबसिन जायो, मा राहा लायोबा गोरलैयैनो खालामनो हानाय जायो, दा बेफोरनि बागै आरो। बेनिफ्राय ट्रेनिंनि नांगौ गुदि मुवाफोर माने मेटेरियेलफोरखौ आपडेट खालामबाय थायो होनदों। फोरोंथायाव होनो गोनां माखासे मेटेरियेलफोरखौ आपडेट खालामबाय थायो आरो ट्रेनिंखौ जाफुंसार होनो थाखाय गुबुन गुबुन माखासे रलफोर लालाङो होनदों आरो बे फोरोंथाइखौ जुक्ति गोनां खालामनो नाजायो। बाङाय बेसेनावनो बोरै हायो बेखौ फोरोंथाइ खालामनो हायो, दा बेनिबो मेथडखौ सोदांबाय थायो, माने आपडेट खालामबाय थायो होनदों। बेनिफ्राय आरो बे फोरोंथाइखौ सिस्टेमेटिक एप्रचजों लांनो थाखाय जेब्लाबो नांथाबबाय थायो, माने एडिआर नांथाबनानै थाबाय थायो, माने माब्रैबा साबसिन जायो बेखौल' बे कलेजाव सिन्था खालामो आरोखि। बेनिफ्राय स्टेट सिभिल सार्भिस अफिसारफोरनि थाखाय फाउन्डेसन कर्स दायो होनदों, माने सिभिल सार्भिस बिबानाव मोनगोन एबा बिबान मोननाय अफिसारफोरनि थाखायबो बाहाय माखासे थि समाव नांगौ समाव मालाबा गोदान सिटुवेसन माबाफोर क्राइसिस जायोबा, माबाफोर प्रब्लेम जायोबा बाहाय लोगो बाहाय फोरोंथाइ होनाय जायो आरो खेबसेनो ज' फोरोंथाइ होनाय जायो होनदों। जेरै दा हमनानै ला मोनसे एग्जाम्पल, जोंनाव दा गोदो कर'ना गैयामोन, दा कर'ना फैदों, दा बेनि थाखाय जों माबायदि राहा लानांगौ बेनि सोमोन्दै सावरायोबा बेफोराव सावरायनाय जायो आरोखि, ट्रेनिं होनो थाखाय खेबसेनो ज'। दा बेबायदि बेनिफ्राय माखासे खामानिफोर जेरै मेनेजमेन्ट, डेभेलपमेन्ट, एडमिनिस्ट्रेसन, रुरेल डेभेलपमेन्ट, बेनिफ्राय डिसेन्ट्रेलाइजेसन, प्लेनिं प्रसेस, बेनिफ्राय प्रजेक्ट फर्मुलेसन, पाब्लिक डिस्ट्रिबिउसन प्रसेस, बेफोर बायदिसिना गुबुन गुबुन खामानियाव नोजोर बोथावना आरो सोदांनाय कर्सफोर दानानै होयो होनदों, माने अरियेन्टेसन खालामो आरो रिफ्रेशमेन्ट कर्सफोर बानायनानै होनाय जायो होनदों। बेनिफ्राय IAS, IPS एबा
सेन्ट्रेलनि जिहेतु UPSC पास जानायनि उनावहाय जायफोर बिबानफोरखौ मोनगोन, सेन्ट्रेलनि बिबानफोर मोनगोन पाब्लिक सार्भिसफोराव, बैफोराव मोनहैगोनफोरखौ नैबे आसामनि बेलायाव फोरोंथाइ होना हरनाय जायो होनदों, माने ट्रेनिं होना हरनाय जायो आरो बे। आरो लास्टआव मोनसे गोनाङा बे जाय बे कलेजाव ट्रेनिं होगोन आरो बे ट्रेनिं होग्राफोर जायफोर बिथांमोन दङ, दा बे ट्रेनार बिथांमोनखौबो आरोबाव भारत सरकारनि बिथोन बादियै एबा भारत सरकारनि स्पन्सर्डआव बिथांमोननोबो फोरोंथाइ होनाय जायो होनदों। माने मास्टारा फरायसाखौ फोरोङो आरो मास्टाराबोदि ट्रेनिं लानांगौ बे आरोखि। बाहाय फोरोंग्राफोराबो बेखौ ट्रेनिं लागोन आरो बेखौ भारतनि सरकारनि फोरोंथाइनि सायाव सोनारनानै बेखौ खुंनाय जायो होनदों। आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन समाव खुंथाइजों सोमोन्दो गोनां, एडमिनिस्ट्रेसनजों सोमोन्दो गोनां, सिभिल सार्भिसजों सोमोन्दो गोनां माबाफोर मोनसे जाब्रबथाय एबा नांथारगौ सम, गोनांथार जानाय समफ्राव इमारजेन्सि सिटुएसनफ्राव माने बेयाव सावरायब्रबनाय जायो होनदों। गासैबो सिभिल सार्भिसनि बिबान मोनगिरिफोर आरो एडमिनिस्ट्रेसनाव थाग्रा बिथांमोन गासैबो जयै बेवहाय सावरायलायनाय एबा ट्रेनिं लानाया गासैबो जायो होनदों। माबा मोनसे गोदान जुदि जेंनाफोर फैयोबा बेफोरजों माबोरै मोगा मोगि जानो, बेफोरखौ बोरै सल्भ खालामनो, दा बेनि सायाव सावरायलायनाया बे एबा ट्रेनिं लानाया, फोरोंथाइ लानाया बेयाव जायो होनदों। दा बेखायनो बेयो जोबोद गोनांथार। दा बेयाव जोंनाव BTCनि थाखाय BTCआव एरिया थानाया बाहाय जोंनाव सोलोंनो मोनगोन बेखौ आसा खालामदों। आरो आसामावथ' आसाम दंखायो जिहेतु, दा बेनि थाखाय बेखौ होनाय जादों। दा बेनि माखासे एक्टिभिटिसफ्रा बेनो। आरो बेनिफ्राय दानि गोदानाव जिहेतु जोंनि दहायनो होनखादोंमोन आसामनि बेलायाव बे थादोंबा, BTCआव गोदान लादोंबा बेबो बेनि एखेयानो फैगोन। दा बेनिफ्राय नैबे अदेबानि नैबे गोदानाव जोंनाव मा थागोन बेनि सोमोन्दै उनावहाय जुदा इमप्लिमेन्टेसन जागोन, बाहायजागोन एबा दाफुंजागोन, बेनि सायाव जोङो गोदानै नुनो मोननाय जागोन। मा जागोन, मा जाया, बेनि सायाव आसा खालामो जेखौ थांखि लादों बियो जाफुंनानै होगोन। दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन, जाहाथे नोंथांमोनहा मिथिबाय आरो गुबुनफोरखौ मिथिनो लुबैदोंबा शेयार खालामबानो जाबाय। आरो बेबायदि गुबुन गोबांथार मिथिनो गोनां बाथ्राफोर नोंथांमोनहा नांगौ समाव नांगौ जायोबा नोंथांमोना फल' खालामनो हागोन। आरो सिगांनि भिडिअफोर दङ, बेफोरखौ डिसक्रिपसनाव हाबनानै नायनो हानाय जागोन लिंक, आरो नङाबा प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय। एसेनोसै, बेखिनि, गोजोन्थों।